फैगौनो सिबाय लांफैनो नेनसै दसे सिनाफोर आंनि जोबान लैथोसोना टाउनखौ फिनखे सबर बबाय सय माजे जे फवाननाय महर लानसिनाफोर दाम गई ओमफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबोर लमन जाबाय हानाय माने इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ना आगे ना पीछे रावबो गैया आरोना सिंगेल डेन्स बिमाया थांगासिनो दङ बिउटि पार्लाराव दाना आधा रास्ता फैनानै पार्लारनि बिमाखौ फन हरबाय आंबो थाव सोगासिनो दं बिमा दानो सहैगोनसो होनबाय मतलब आंबो आधा रास्तानिफ्रायसो ब्लग्सखौ सुरु खालामदों आरो आधा रास्तायाव फैनासो फन खालामखादों मानो होनबा हजोंहाय फौजि बिथाङा मैया 9थायाव होनाया मानो दाबो थाङाखै मतलब 9:25 जाबायमोन नालाय बिथां फाथायहरगासिनो दंमोन आरोना ओंखायनो खारबोथारबाय आङो एसे आसुसुबो मोन्दों आवगोलनि बोनायावथ' आङो बै बाङालि गथ'आ दंमोन ना जया बिसोरखौ ज' लानानैसो बोजोबदोंमोन नङा होमबा दाथ' हारसिंसो फैदों आं एकदम खालि खाराब मोन्दों आरोना आंना एसे अयथासार जाबाय नामा फिसाय गारनानै बिदि देलायफैनाया सानदों आरोना आङो ओमफ्राय न' टेनसनबो जादों मानो होनबा उन्दैखौ आं रावजोंबो गारबोआखै बिफाजोंसो गारबोदों नालाय फिसाथ' थाबाय थाखासिगोनानो बेनि थाखाय एसे मोजांबो मोन्दों ओमफ्राय आरो एसे खामानि ओंख्रि संस्लाबबोनो हायाखै बाखिखौ संदों आङो बाखि ओंख्रि खिन्थु मोनसे ओंख्रि संबोस्लाबनो हायाखै बेखौ एसे बोरैबा मोनबोबाय आरोना सुनाफोर संथोंसै दिनै सानसेल'सो बिदि खस्थ' होगोन ना आंथ' बारे बिदि खस्थ' होआ दा लुक्सखौ चेन्ज नुनानै मोजां नुबा मालाय मेंनाय मानाय बानाय एसे रागा जोंदुनायफोरा स्रां थांगोन खोमा अबेसे रागा जोंनाय नङा थांदो खालामहैजादो बिदि होनखानायसो आरोना जेबो टेनसन गैया मानो होनबा बिजिया जायबो बुंजाखाबाय नालाय 8-9 मिनिटसो नेबायानो आङो थांसै सुनाफोर बारा थाजाबाय थाला बेबायदि थाबा माबा सोरखौबा नेफैनाय सोरबा फैसि लाइन मारि खुमानो फैनाय बायदि मोनो आरोना आङो जाम्बि बिदि थाफेरा नालाय सिदा आसनाव लोगो मोननोसै दे सुनाफोर सौफैबाय आं बिमानि आसनाव आरोना हाबग्रोनोसै र' गावल'खासो दां ओरैबायदि आथुर आरोना आंहाबो फिसा गोनां बिमायाबो फिसा गोनांसो आरोना गाइखेर जाहोनाय नियम गोजा ओमफ्राय मालिकनिफ्राय आंसो आगोल सौफैलाय लांबाय खोमा मालिकजों बराबर माने मालिकाबो जास्ट दानिसो सौफैदों जाहैदों रावबो गैया खालि दा हाबावसो खुलिनानै सिबस्रिं खालामगासिनो बिसोर ओमफ्राय आंहा एकदम हाजिर आरोना ओमफ्राय रायजोफोरा एकदम माबाखौल' बोगोन आरोना मोखांखौल' मैला लानो ओमफ्राय बोग्रा बिमाया ओंखारनो बादोंनो खानाया एसे मोनबाय जाहैदों गावनाबो बोरैबाथार ओंखारनो बाबावलायो दा ससे देखायगोन आं एसेल'हाय नै बारा नङा बोनो फैबा खानायखौ ओमफ्राय स्र' नुगारगारोहाय माने बे पार्लारनि मानसिफोर दांबानो खानाया एसे गिखानाय बायदि सिदा जानानै होयो आरो फाग्लिफोरना जादु दं एसे बोजागोनसै आङो मालाय मोखां देखायनो साफाखाय मैलानि भिडिअ ओंखारनो बादों फाग्लिया नायहाबबाय आंखौ बोजागोनसै आङो बारा थाजाबाय थाया माने कास्टमार फैनानै नै आंखौ दोनथ'लायबावबायसो आरोना ओइ मोजां थाखानायाव होआ दे सुनाफोर डाबल होबा गाज्रि जायोना खानाया ओंखायनो ससेयावल' मुलिखौ होदों आरोना ससेल' होगोन ओरैनो आगोलखौल' एसे स्टाइल आरोना मुलि फोननानैसो थाथ'नांगौ नालाय बेखौनो बायो आङो एसे गोबावनो ओमफ्राय मुलि फोननानै थाथ'नांगौ एसे बायो होनदां ओमफ्राय नैबे उननिया जेबो जाथ'वाखै आरोना सुनाफोरनि थिगैनो दङ खालि बे आगोलना अभार मोखां सुजानाय मानाय एकदम ओमफ्राय दै फिबाय थानाय लावनाय नालाय ओमफ्राय उननिखौ बारा सिनायाखै आरो उननिखौ दांला छेड़खानी नहीं करेंगे होननायसो अनलि अन बेखौल' आरोना बे मुलि फोनजानानै एकदम नेनांगौखौनो एसे असान्थि जायो आरोना सिं साग बोलायनानै गसंबायसो आङो न'फ्रावबो मा हालोद जानानै दङ बिफा फिसाजोआबा फनखौनो खालामदावाखै आं र' दा गावसोर प्रब्लेम मा खालामगोन मालाय थिगैनो दङ बे आवगोलावहाय बिमाया हासुग्रायनानै होनाया बे बिमानाव फैफिनदों आं दिनै हासु जाया आङो दा फाग्लिया हासुब्रेबावगोन बियो सोरबा आगैमोना आंखौ खानाय गोलाव लानानै लायलाय आब' होननानै आगोलाव बिराद गोलावमोन आंनि खानायाबो ओमफ्राय एसे गाज्रि जाबाथाय आं नैबे खाथुबो आरो एसे गरम बोरैबा होनबानो बे खाथुबो नालाय आंनि गोलाव गुसुखौ सिनाया आरोना खानाय हगारनाय एथबां नियम गैया ओमफ्राय एसे गुसुं लानानैसो हगारनाय जादों आरो खानायफोरखौहाय दा गोजां बोथोरथ' हगारबाबो बारा प्रब्लेम जानाय नङा आरोखि माइ जानानै थाखो आं खावब्लेब्लेनो 40 मिनिट्स खानायखौ बिदि लाबाय थानांगौबो साधारन नङा आंनि थाखाय एम्फौ गोनांसो ब्लग बानायदों आब' आं
फिसा फिसा ब्लग बानायदेरो नालाय ओंखायनो बानायदों आं इथिंबो दंबावोमोन नै माथो खालामबावनो मालाय थादेरलाबायनायखौलाय थाफोर जेबो नंला ओमफ्राय नै सुखांनानै फोरानबाय सनाफोरा ओमफ्राय आं बे ड्रायारखौ बिराद अयथासार मोनो आरोना मोखाङाव बिनि गुदुं बार नांनाय अयथासार खोमाफोराव फफ' फाफा जि गाज्रि मोनो आङो ओमफ्राय आंना गगा मोननाया थे मोननाया स्र' स्र' जालायदों आरोना मोखाङाव गुदुं मोननानै ओमफ्राय उफाय गैया ओमफ्राय आं बेबायदि बानायनो थाखायनो बे बुस्थुखौ बायनो सानबाबो बायनानै लायाखै आरोना दिनैसिमहाय ओमफ्राय दालाय आरो नांखागोनानो पार्लाराव फैबाय जखन ड्रायारखौबो इस्तेमाल खालामखानांगोन ना बांसिनैनो लाबाय आरोना सनाफोर खानायथ' फोराननांगोन नालाय बोजाबाय सनाफोर बोजाबाय नै सेवलायनाय आरोना नोंमारगौ पार्लाराव फैनाय लोगो लोगो खानायाबो गिनानै एकदम खिंख्रियानो गायब जाजोब्बाय आरोना नै मा होनो सिदा जाखाबाय हारसिंनो थाबाबो गवा आंजों आसलि खानायानो एसे गेद्दा गेद्दिखा नालाय ओंखायनो लावबाथाय गेद्दा गेद्दि ओंखारफिननो नागिरो गोदो बारा गेद्दा नङामोनहाय बोनानै बोरैबा गेद्दा जालांबाय बोनानै लागोनसै र' खोमाफ्रा बोरैबा जालायलांगोन दानो बोजाहांबाय सनाफोर नै बोजाबालाय एसे स्र' नुयो ओमफ्राय साइडआव माखासे आब'मोन गोदै गोबाब गोखै रायलायगासिनो दंमोन ओंखायनो आङो आवाज होनानै भिडिअ खालामासै भइस होबाय आरोना ओरैनो बोजाबाय सिकेलाव जागोन दा बोजानोसैसो आङो औ बोजादो दा फैदो बाव बोथोरै फैलाबायनो हायो एबारना खावसेथिंखौ बोखांनानै खावसेथिंखौ बोगासिनो दंमोन बिमायानो गेजेर गेजेर एसे भिडिअ लाबाय आङो गेजेर गेजेर बोगिरि बिमाजों सावरायबाय ओमफ्राय गेजेर गेजेर नोंथांमोननि भिडिअ बिराद नायबाय आरोना जाय जाय हगारदों बेटारियानो ल' जागुलायबाय जाबायानो र' बोनाया आंनाबो आरो दंबावो बायदि बायदि प्रसेस एसे एसे बोसोनसै फार्स्ट स्टेप डान सेकेन्ड स्टेप एबार नै थोरोब थोरोब होबाय थानांगौ गैलाहाय खावब्लि माहाजोन ओमफ्राय जोंना सानै सुबुङा फैबावबायसो आरोना बिफा फिसाजोआ स्कुटि साबिखौ लानानै थांबाय मेथाइ जाहैनो न'आवबा आङो होनखादोंमोन दहाय स्कुटि साबिखौ आं थाबायनो थांगोन होननानै गावनो जासिबाय फैबाय बिमाखौ गोसोखांदोंनो गथ'आ फनाव रायज्लायहरदोंमोन नालाय बेयावनो एसे बारा टाइम नांला आंहाबो नै 10-15 मिनिट आधा घन्टा मानो फैखा ओमफ्राय नोङो बिफानि थानाया बिनो जाबाय बिमाखौ देलायनो होआ हा नों थांसै न'आव ओंखायनोथ' फैदो दा थाबायनो थांगोन जोंहा सानजों मामिखौ नायलाय नै माइया मा फोनदों मा मेथाइ लानानै फैखो नोङो फन हरनानै रायज्लायहरनानै एसे जारला जादों आरोना बिमानि माथोखौ खोनाबाय नालाय फैनो होनबाय जाहैदों फैबाय आरो थाथ'थोंसै मुलिफोरनिया एसे टाइम जासान्दि आरो माथोबाव फिसाजोआ लानानै फैनाय मेथाइखौनो आंबो एसे क्लेब आरोना बिमा फिसा ओमफ्राय फाइगु मोजां केकबो लानानै फैबावलायदों उदैयाबोथ' अरखाबायमोन बिमाया बिमा बुरै नालाय थाब थाब अरो ओमफ्राय आरो माथोबाव जाबाय आरो क्लेबनो गावहाबो आराम मोनथारबाय बिमाखौ हमनानै जिनो एकदम सावराय जाबाय आरोना माबा माबि खिथाबाय थाबाय न'आव मा खालामदों मा मादोंमोन आंबो सोंबाय थाबाय नालाय गावहा थेब खिथाबाय थाबाय माबा जादों माबा मादों खिदों हासुदों बिमाया ओमफ्राय ओरैहाय नैबे आब'मोनखौ मुसुगुर फुगासिनो दंमोन आरोना आंहाथ' जिबनाव मुसुगुरानो गैया माखौ फुनो गाबनोसो ओंखारलायो आङो नुबाथाय ओमफ्राय ओरै बिमाना नै आसुगुरनिबो हाबाफारि खालामो मालाय सोरबा खालामफैजानोबा लागावफैदोल' ना बिमा आंहा नांथ'लाय नै आसुगुरा बब्राब्रासो खालामबाबो गिलु बालुसो नुगोन आरोना आथिङाबो नै 9 नाम्बारनि आसुगुर मा बानायजानो आरोना बानायजाबा बेनो बानायजायाबा बेनो आजिखालिथ' आल्थाबो फोनबावलासो आङो आगोलाव एसे फोनोमोन एकदम फुरा 9 नाम्बार आरोना आसुगुरफ्राबो गेद्दा गेद्दि जालायनाय मानसिफ्रा मालाय खालामफैजायो मोजां नेलपालिस आरि फोननानै थाङो ओमफ्राय एसे बोखा मोजां लागायनानै थाङो आहा गैया आरोना ओमफ्राय नै बिदि फिसा खोमानि सनाफोरबो लाफायो बियो आरो खोमाबो सुफ्लङो टाइमा जाबाय नालाय सनाफोर सुनानैहाय नै एसे ड्रायार खालामनानै बोस्रा हरनोसै बिमाया ओमफ्राय फिसाजों जा नायबाय आरोना फार्स्टआव एसे गिनाय बायदि खालामदोंमोन बे ड्रायारनि आवाजखौहाय ओमफ्राय आं जेबो नङा होनबाय नालाय मामिया खानाय लामला मोनदों होननायखाय जेबो मोनासै आरोना फिसाया
बेखिनिसिम सहैनो हाबासो एसे सान्थि मोनो आङो मानो होनबा बे लास्ट प्रसेस जाहैयोना बिनि उनाव बोस्रासो नालाय ओंखायनो ओमफ्राय सनाफोर जाबाय आरो माथोबाव ओमफ्राय सनाफोर बोजेनो नालाय एकदम खावब्लिब्लि आरोना फोथाखौबो इसिङाव लानानै फैखादोंमोन थुबाय आरोना बिमाया खर' लोबनाय साफा जाजोब्बायना दहायो ओंखायनो बोजेनायाव बिदिनो दा आरो बिथाङा नुबा मिनिबावगोनसो आरोना बोजेनायाव बेहा बिराद मिनिनो ओंखारो है खावब्लिब्लि होननानै बोआबानो जागौमोनसो होनबावगोनसो उनावसो माबा जालाङोना एसे नैबे खाफालनि खानाय फिसा फिसायानो नै अयथासारनो बाराबाथ' बिमाया ब्रुंसो फुना हरनो नागिरबायमोन थाथोंसै लोखिसो थांसै रिक्साजों थांसै लेंहरबाय थाला फैगौनो सिबाय लांफैनो नेनोसै दसे अन्थावथाव बार फोनांथ'ला र' एसे खोख्लोबनानै थांसै आं सोरनिबाफोर बायदि दासो खानाय बोदों बार नांगोन कारजों लायनोसै होनलायनाय नङा स्कुटिजोंबाबो बिराद सान्थि आरोना आङो लांफैजानो मोननानैहाय हनै बोरमाया मे ओइ आयु माइसौ गिदिर गिदिर मेहे मेहे बोरमा नायनाया आया गाबबाय हनै फैनानै ओंखाम जाखांनानैसो खावब्ला आरोना सनाफोर बिराद ओंखाम उखैबोबायमोन ओमफ्राय बेस्रा आं बुंदोंना बिथाबो नेनानै जाग्रा मानसिसो स' बिहाबो जाग्रा मुवा नेबाय थादों आरोना 2टा जानो 1:48 जाबायमोन आरोना समायाहाय ओमफ्राय एफाजोंनो 2टा फिसालायाबो गखासिगोन नालाय जास्लाब हाला मास्लाब हाला 2टा बाजायाव फिसालाखौलाय बे आहा खुरनानै मानानै रेडि दोनबाय दासो जाखांनानै सुस्रां आरो सनाफोरना ओमफ्राय मोनानो फैबाय आङो सोरबा आगैमोनहा बुंगासिनो दंमोन ना आब' खानायखौ बोफिनदो बिमा खानायखौ बोफिनदो होननानै बिमामोनहा ओमफ्राय खानानै फैबाय आं एसे आरोना बेनोसैमोन ओमफ्राय मा खालामनो हिन्जाव मानसि न'आव थानाय बायदि जाया एकदम जिफ्रा सना राजोबनानै थाबाय आरोना दहाय फुंनि मैयानि बासियाफोरा ओमफ्राय फुंनिया दंबावो थिखांनोसै आङो ओमफ्राय बिथाङा मा संनानै दोनखो बे मा होनो बेखौ मा बिबार सेफालि बिबारखौ भाजा एवनानै दोन्दों ओमफ्राय ना फिसाजों लाफा गोबाब संनानै दोन्दों ओमफ्राय आरो ना फिसाखौ एसे भाजा एवनानै दोन्दों आरोना बाखिथ' आं जोगोनार आलु बुट भाजा एवनानै गालांखादोंमोन दालि संनानै गालांखादोंमोन गगा मोननायखौ मारगुलि खालामनानै ओरैबादि जाबाय आङो स्लुब देर खुरै आरोना ओंख्रि गोबाबखौहाय बेनि सायाव आरो बिथां संबावनायसो बिराद गोथाव संनो रोंखायो बियो बिदिखौ आरोना दा सनाफोर ब्लग सलाय माथो गोलाव खालामबावनो जि जोम आरो थिखांबावनांगौ दङ खामानिया जोबाखै दा दोनथ'नोसै आङो जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनाय लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय आङो खानायखौ आगोलसिम फैयो नालाय बिदिनो लानानै जाबाय आरोना ओंखाम जानायावबो हामा होननानै मोनथिबाबो जानाय जाबाय आरोना आङो ओरै फैयो नालाय